महिलाफोरनि बिफां गायनायनि फर्म रानगासिनो दङ बेवहाय माने 10,000 मोनगोन नामानो महिला सेल्फ हेल्प ग्रुपनि। गोजोन्थों लोगोफोर बयनिसिमबो दिनै गोदान भिडिअजों बयखौबो बरायबाय। दिनैनि बे नुथाया जाहैबाय दिनै महिलाफोरनि 10,000नि फर्म बिफां गायनायनि होगोननो। दा बेहाय गोबां मानसिफ्रा जमा जानानै दं। दा बेनि थाखायनो आं भिडिअ लानानै फैबाय। दा नोंथांमोना सोरबा सोरबा नायनो गोसो दङबा नायलांनो हागोन। सोरबा सोरबा मा फर्म आरो बेसेबां मोनगोन बेखौ नायलांबानो जाबाय। दा बे बुस्थुआ ओरैबायदि माने ओरैबायदिबो दङ माने सोरबा सोरबा बिफां गायनाया माने थैदोंब्ला बेयो गायफिननांगोन आरो जायहा बिफां गायथाराखै बे मानसिया बे सुबिदाखौ मोननाय नङा होननानै बुंदों। ओमफ्राय आरो माबा मोनसे दंबायो जाय मानसिना माने न'खराव फिसा हिन्जाव दङ। बे फिसा हिन्जावखौ स्कुलाव फोरोङाबा बे न'खरावबो बे सुबिदाखौ मोननाय नङा होननानै बुंदों। दा बेखौ मिथिहर होनाय जाबाय। दा आंनि लोगोफ्रा बयबो नायलांदो बेखौनो आं बुंबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं बयखौबो मिथिहरहोबाय माने बाथ्राया ओरैबायदि बेवहाय दा माने जायफ्रा बिफां गायदों बेल' मोनगोन आरो जायफ्रा बिफां गायाखै बे सुबिदाखौ मोननाय नङा बेबायदि होननानै बुंदों। आरोबाव मिथिहोनो गोनाङा बेनो माने जायनि न'खराव फिसा हिन्जाव खांनानै स्कुलाव फोरोङाखै बे न'खरावबो बे सुबिदाखौ मोननाय नङा होननानै बुंदों। आरोबाव माखासे खोथाफोर दंबायो बेवहाय जाय मानसिनाव गथ'फोर बुरजा खांनाय दङ बे न'खरावबो सुबिदाखौ मोननाय नङा होननानै बुंदों। दा बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायहरबाय। जायखिजाया आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव देखायहरगासिनो दङ। जायहा बे भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दङ नोंथांमोना नायलांनो हासिगोन। Para biyu, gulana, hingga berdiri nakes juga kamu. Hingga para biyu kalau ni.